BTC accord day गाबोन जेराव जागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों थैजासे थाफादों। बे जायगायाव सेक्रेटारियेट सिङाव नंला रायजोफोर, सोलायबाय लकेसना, डाइरेक्टलि लकेसनखौहाय माबायाव लाबोबाय ग्रिनफिल्डआवहाय। ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो एसेब्लाबो देखायनि। आं बेखौ फुल एक्सप्लर खालामनो टारगेट लादोंमोन, नाथाय बिनि सिगां दिदि नार्जारि सार, दावराव देख्रेब नार्जारि सारा माखासे बिबुंथि होनाय दिनैनि दिनाव बड'फानि आंगो लोगोनि न'खराव आं नोंथांमोननो बे भिडिअखौ होग्रोनि। खुलुमबाय। बे जाहैबाय जोंना अनित कुमार ब्रह्म। बयखौबो खुलुमबाय। अनित कुमार ब्रह्म बियो बिटिसिआव डेपुटि सेक्रेटारिमोन, जइन्ट सेक्रेटारिमोन, रिटायार्ड जाबाय। ओमफ्राय बे जाहैबाय अल्पना ब्रह्म, दा अनित कुमार ब्रह्मनिनो अनजालि बिसि। ओमफ्राय बे गेजेराव दं मालथि रानि ब्रह्म नार्जारि। ओमफ्राय हरै सोनाबथारै लास्टआव दङ जोंहा जेरि ब्रह्म, दा अनित कुमार ब्रह्मनिनो फिसाजो। दा दिनै अनित कुमार ब्रह्मनिनो खांगिरि जोनोमगिरि बिमा दमयन्ति ब्रह्मनि स्राद्ध। अनित कुमार ब्रह्मनि अनसुलि बिमा दमयन्ति ब्रह्मआ थांनाय 30 जानुवारि खालि रुंसारि जादों। बिनि स्राद्धआव जों बयबो फैदों आरो दिनैनि बे स्राद्धनि गेजेरजों जाहाथे अनित कुमार ब्रह्मनि अनसुलि बिमा मादै दमयन्ति ब्रह्मनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो, जों बेखौ इसोरनाव आर'ज गाबो। दा थैनाय समसिम मादैनि बैसोआ 81 बोसोरमोन। दा खस्थ' मोनलांबाय, बैसो जाबाय। दा जोङो मादैनि जानाखि खस्थ', बे खस्थ'जों लोगोसे जोङो दुखु खालामफायो आरो बिनि सरगथिनि थाखाय जोङो इसोरनाव आर'ज गाबो। दा अनित कुमार ब्रह्मआ, बिनि सोमोन्दै जों बुंनो गोनां जायो। अनित कुमार ब्रह्मआ बड'लेण्ड सोमावसारनायाव सासे गोख्रों मावग्रामोन आरो बियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों थैजासे थाफादों आरो बियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ थैजासिम बे जोथोन लालांदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला 1989नि एप्रिल दानाव ट्रिटमेन्टनि थाखाय ओंखारलांजेनो, अब्ला समनिफ्रायनो अनित कुमार ब्रह्मआ बड'फाखौ दिथा लादों, जोथोन लादों आरो बेनो आरो बेजों लोगोसे तरन मुसाहारि, बिसोर सानैजोंनो कुचबिहारनि निपेन्द्र नारायण हस्पिटालाव एडमिट खालामदों। दा बेयावबो जेबो माने मोनैलाय, जेबो प्रग्रेस जायैलाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ अनित कुमार ब्रह्मनो लांनानै आरोबाव भेलराव एडमिट खालामनाय जादों, भेलराव सिकित्सा खालामनाय जादों। दा भेलराव सिकित्सा खालामनायनि उनाव आरोबाव हामाखिसै, बियो गोब्राबनिफ्राय गोब्राब जालांबाय। दा बिनि उनाव 1989नि एप्रिल दानाव बड'फाया जेब्ला गोब्राबनिफ्राय गोब्राब जालाङो, बेखौ उनाव आरोबाव अनित कुमार ब्रह्मआनो टाटा मेम'रियेल हस्पिटालाव 1990नि एप्रिल दाननि 25 थारिखआव एडमिट खालामनाय जायो टाटा मेम'रियेल हस्पिटालाव आरो बिनि उनावनो बड'फाया 1 मे खालि रुंसारि जायो। दा बे समसिम बड'फाजों लोगोसे अनित कुमार ब्रह्मआ दंफायो। दा दिनै बिनि देहाया खोब गाज्रि। दा बेबो दिनै पेरालाइज जानानै दङ, आखाइ आथिङाबो मोजां नंलिया, माने रायलायनोबो मोजाङै हायि बायदि जाबाय। दा जों दुखु मोनो। दा बड'फाजों। थाफानाय बड'फाखौ जोथोन लानाय, बड'फानि मोजां गाज्रि अरायबो माने बिनि दुखुआव बाहागो लाफानाय, दा बिनि जायनाखि कन्ट्रिबिउसन, बिनि कन्ट्रिबिउसनाबो जोबोद माने सनमान गोनां। अनित कुमार ब्रह्मनि जिउआबो जोबोद सनमान गोनां आरो जारिमिनाव बड'फाजों लोगोसे अनित कुमार ब्रह्मनि नामाबो थाफागोन आरो आदरणीय जानानै थागोन। बेखायनो जोङो अनित कुमार ब्रह्मनि मोजां जाहाथे देहाया जायो, बेखौ जों खावलायो, जों इसोरनाव आर'ज गाबो। जोबोद दुखुनांथाव। दा अनित कुमार ब्रह्मआ बिटिसिआव जइन्ट सेक्रेटारि जादोंब्लाबो दा साख्रिखौ मोजाङै मावफुंजोबनो हायाखिसै। हथात पेरालाइज जानानै बियो भुगिनानै थानांबाय। दा नैबे रिटायारबो जानानै थाबाय। दा बुंनो गोनां जायो, बे मादै दमयन्ति ब्रह्मनि फिसाला, अर्थात अनित कुमार ब्रह्मनि सासे फंबाय बिपुल ब्रह्म, बे बिपुल ब्रह्मआबो थांनाय आन्दलननि गेजेरावनो बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेराव 1999आव बेबो माखासे बड'लेण्डनि बेरेखा सुथुरफोरजों बुथारजादों, बेबो मुंख्लं जादों बिपुल ब्रह्मआबो। दा गथिखे बे न'खरा, अनित कुमार ब्रह्मनि न'खरा गिदिर अबदान दं बड'लेण्ड सोरजिनायाव। बेखायनो बे न'खरा अरायबो सनमाननि न'खर आरो बे न'खरखौ जोङो अरायबो सनमान होयो। आरो लोगोसे अनित कुमार ब्रह्मनि नामा अरायबो माने बड'लेण्डनि जारिमिनाव थाफागोन, मानोना बड'फाया अनित कुमार ब्रह्मखौनो अरायबो लाफानानै गावनि माने नोरजिया देहायाव गावखौ जोथोन लानो अरायबो लाफादों। आरो जोबोद मानसिया माने अनित कुमार ब्रह्मआ जोबोद माने नोरोम आखुनि मानसि, जोबोद अनेस्ट मानसि, अनजाथाव मानसि, खुनु गाज्रि बेनाव सभाब सरिथ्रबो गैया। बेखायनो अनितखौ जोबोद मोजां मोनोमोन बड'फाया। दा थैनायनि सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि डायरियाव अनितनि सोमोन्दै लिरलांदों। आं बे डायरिखौ फरायनो मोनदों। बिथाङा लिरदों, "आंनि अनजालि अनित, नों आंखौ माने जोथोन लाबाय, आंनि मोजां गाज्रि नों माने आंखौ माने जोथोन लाबाय, बिपद समाव आंखौ नों सहाय खालामबाय, नों आंनि बिखा बिख्लो, नों आंनि जिउ, आं नोंखौ अरायबो गोसोआव लागोन, आं नोंखौ बावा" होननानै बेबायदि लिरलांदों। बेखायनो अनित कुमार ब्रह्मनि जायनाखि जिउ, बिनि जिउआ जोबोद आदरणीय, सनमान गोनां आरो बड'फाजों लोगोसे अनित कुमार ब्रह्मनि नामाबो अरायबो थाफागोन जारिमिनाव। आं बेखौनो बुंथिनाय जायो। खुलुमबाय। आं अनित कुमार ब्रह्म। आंनि जोनोम जायगाया जाहैबाय गसाइगाव जैमागुरि। दिनै आंनि बिमानि स्राद्ध। बे थांनाय दाख्लै 30 जानुवारि खालि बे रुंसारि जालांदोंमोन। बिनिनो आं नैबे न'आव दिनै आंनि न'आव स्राद्ध खुंदों। बे स्राद्धआव आं मानसि जोंनि रायजो राजाफोर बा लोगो दिगि आङो मोजाङै लेंनो हायाखिसै, कार्डबो साफायस्लाबनाय जायाखिसै। आं जा हायो फनजोंनो खबर होनानै लिंनाय जादों। बाखि जोंनि नैबे गामिनि रायजो राजाफोर आरो दतमा कदमथलानि जि जायगायाव आंनि बिमाया थायोमोन, जि न'आव थायो, बे गामिनि रायजो राजाफोर खोनानाय लोगो लोगो बाहाय नुजाफैदों। बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जाय रायजो राजाफोर आरो खुरमा बाहागिफोर बाहाय नुजाफैनो हादों, आं बिसोरखौ बयखौबो धन्यबाद होबाय।